नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर माथोआ बिराद गाज्रिमोन आरोना बायगासिनो दं फुरा सप्तासे जाबायना जुदि साननाबो ओंखायनो जों भिडिअबो लाबोथाराखै आरोना बानायाखै सर्ट भिडिअ मोनफा मोननै होदों खिन्थु ब्लग बानायथाराखै आरो ओमफ्राय दा माथो हामाबाथ' जाला जागोन नालाय जों सानदों थांगासिनो दं दा फार्मासि रुमनिफ्राय ओंखारबोबाय आरोना मानो होनबा जोंना ओंखारनो जासिगोन नुथारसिगोन जोंखौ 21 सेप्तेम्बरनिफ्राय फार्स्टआव दं आरोना 9 सेप्तेम्बराव ओंखारनो गोनांमोन खिन्थु खायसे कमिटिया माने एग्जाम दं होननानै जोंखौ केन्सेल खालामहरदों नालाय गानो हायाखै थ' फाइनालि जोङो 21 सेप्तेम्बरनिफ्राय गासिगोन फार्स्ट पेन्डेल बिजनि बलामगुरि ना मा होनो सोर सोर बलामगुरिनि दं आंनि साबसक्राइबारफ्रा भिउवार्सफ्रा कमेन्ट्स खालामदो जोंनो अमा गोरान दाउ ना एवनानै लाबोदो आरोना मानो होनबा थियेटारफ्रा मा रायख' जायो जमा मोनजायो बाट जमा जमानि ओंखाम ओंख्रि नालाय बारा गोथाव जायाना मालाबा जों एक्सट्रा जाबासो गोथाव मोनजायो खिन्थु जमानि हायमान एसेबां गोथाव जाया आरो खिन्थु आदत जायो नालाय जालांनो हायो आरो जोङो ओमफ्राय जि मुड अफ माबाय थादों देहा सुख गैया नालाय मा बुंनो आरोना थ' जोंना दिनै फाइनाल लास्ट रिहार्सेल जागोन दिनैनिफ्राय रिहार्सेल जाला दिनै जोंना एडभान्सफोरा थांसिगोन आरोना बे जायगासिम एडभान्स पेन्डेला थांगोन आरो मोननै नालाय पेन्डेला मोनसेया थांग्रोसिगोन आरोना थ' थांबाय थानि जों फार्मासियाव मुलि लायनो जों मोनफैबाय फार्मासि फट' गिदिर माने आङो गोबाबोलाय मा जानायखाय विक जादों मानसिफ्रा टेब्लेटखौ जानो नागिरदों बे लोमजानायनि मुलि बेगखौ लाबाय जुथा सेन्देल सोनो थाखाय बाकि ड्रेस सोनोथ' लाखादोंमोन ओमफ्राय कस्मेटिक दुखानाव मा नांगौ एसे एनै सना माबा माबि लादों आरोना दख'नाजों मिलायनानै होमबालाय रुमाव लानोसै खौ जानोसै जोङो हायो रुम मोनफैबाय जि गरम आरोना ओमफ्राय जोङो जों जायासै पुरि पेकिं खालामना लाबोबाय जों दा जानोसै ओरैबायदि सान्दुं ना जि जानायलाय बेखौ जानानै मुलि जाना होनोसै जों जाखानायलाय लोगोफोर गांसे गांनै ट्रलि बेगदो गांथाम आरो नैबे नैफोर जुथाफोरखौ सोनो नैफोर जुथाफोरखौ सोनो बे बेग फिसाखौ लाबोबाय आरो आं दिनै मुलिफ्रानो पुरि जानानै रेस्ट लादोंमोनसो ओमफ्राय आब्बा आमपुलिनि फन फैदों आरो ना माने ड्रेस गांसे सिलायनो हरदोंमोन ना गिदिर जादोंमोन बेखौ लाबोबायना लायनो होदों आरो थांगासिनो दं आब'मोनाव ओमफ्राय जुथाबो नांगौ नालाय जरासे आब'आ लाबोदोंनो सिबिआइआव गाननो आंना जोबथेसालिनि मोसायाव सिबिआइनि रुल दं आरो ना थांगासिनो दं आं मा एसे किउट नोंलाय नों बायदि मासे लाबोबावगोन आं आंना बेला दंखायो होमबाबो नों बायदि मासे लाबोगोन आरो बेनो जुथाया सिबिआइआव गानगोन लाबोबाय आरो ना जि बुरजा जायो जुथा सेन्देलफोर नै बेयावथ' गैबावासो आरो दंबावोसो खावसे गानना नायबाय आरोखि बे माने बेखिनियाव एसे बिराद जंग्ल' जादोंमोन आरो गिदिर जादोंमोन ओमफ्राय दा ग्रोब जाबाय स' गाननोसै आरो बे जाबाय सासे गोदान लुक्सनि सिख्ला माने बिदि लुक्सआव थियेटाराव नुनो मोनगोन आरोना बेनाबो ड्रेसा सफैबाय नालाय 1 2 3 टें टेनें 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 बेनो जाबाय जुरि बर' आइदै हालालै आंना माथो बायजों मिनिनो हाबावाखै मा जाखो